आयंमोन जियानो जाया जों देरहाबायथ' सुखु दुखुनि गेजेरजोंब्लाबो दानलाय सुलायनि गेजेरजोंब्लाबो नांलाय खमलाय बुलायनायनि गेजेरजोंब्लाबो जोंथ' देरहाबाय जोंथ' सम्पतिखौ मोनबोमारथारसिगोन। आयं देरहानायाथ' देरहाबाय नाथाय मा बेसे मोजां बुस्थु मोनबोनो जोङो माथो बिखुनजोआ खोथाफोरखौनो बोरैबासो बुंदों। जि हायो एसे एनैल'सो हरनो होननानै बुंदों थोजासेथ' बुङाखै बियो। आयं जा एसे एनै हरो बेखौब्लाबो जाथारसिगोन खालि मोनबोथोंसैल'। बिदिनो जाथोंसै बिदिब्ला आयं आंनि बिखुनजोनिफ्राय मा मोनबोयो नायनोसै आरो माखासे नांदेरगौखौ आं आंनि बिनानावनि थाखाय आंनि न'निफ्रायनो आं एसे खरसा खालामनानै हरदेरनोसै। माथो बुंबावनो आयंमोन फिसा हिन्जाव मोननायानो सुनि खोमा। आंनि फिसा हिन्जाव माइनावा जाय सेंग्राखौ मोजां मोनोना जोबोद माहाजोन दा बै सेंग्राया आंनि फिसाजोआ धन सम्पति लांफानो हायाब्लानो बै सेंग्राया आंनि फिसाजोखौ लाङानो नाथाय आंनि फिसाजोआ बै सेंग्राखौ जोबोद मोजां मोनो। आयं नों मानो सिन्था खालामदों गासैबो थिगानो जाबोगासिनोखा इसानि न'खरनिफ्राय हरनो नागिरखाबाय दा आरो माखासे नांदेरगौखौ आं आंनि फैसाजोंनो हरगोन होनखाबायना। आंथ' खोनाबायल'सो बिसोरो मा रायलायदों गुबै जाहोनखौ आं बुजिनो हायासै। मा इसानिफ्राय मोनबोखागोन आरो माखासे नांदेरगौखौ आंनि फैसाजों हरगोन माने मा खोथाखौ रायलायदों बिसोरो। आयं नों मानो सिन्था जादों आं थासान्दियाव नों मानो दुखु खालामदों बेफोर गासै नांगौखौ मोननोनोथ' दिनै जोङो जि बेफोरबायदि खामानिखौ मावदों। सिन्था दा खालामसै आयं इसानि न'खरनिफ्राय आलना फालें आरो सुपार सिटफोरखौ आरो डाइनिं टेबोलफोर आरो जिरायनो सियार गंब्रै गंबा मोनबोबाबो जथेस्थ' बेफोरखौ मोनबोबाबो जथेस्थ' आरो माखासे एसे नांदेरगौखौ आं हरगोन ना नोंनो। आयंमोन जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिम आंनि फिसा हिन्जावनि थाखाय नों दिनै बेफोरबायदि मावनायनि थाखाय। साननो थाङोब्ला खोथाखौ बुंनो थाङोब्ला खोथाखौ बिमा सासेनि उदैनिफ्राय ओंखारनाय बिदा बिफं बिब' फंबायजोंनो रावबो बेफोरबायदि मदद होलाया जानांगौ रावबो अनलाया जानांगौ रावबो बेबायदि सासे बिदाया गावनि बिनानावनि थाखाय सम्पति हरा जानांगौ नाथाय नों दिनै आंनि बिमायं फिसा जानानै थेवबो नों दिनै आंनि फिसाजो माइनावनि थाखाय नों एथ'ग्राब खोथा सानबाय आयं जोबोद गोजोननाय थाबाय धन्यबाद नोंनिसिम। दाथाला मा जाखो रोन जि जाबाय गासैखौबो बावगारदो ना गासैखौबो गाज्रि सिमांमोन होननानै सानदो आरो जोङो गोदान संसार अनलायनानै खांफिनदोनि रोन आंखौ मानो नों होदावखो। जों नुवाखै नोङो मा रायलायदों मा थादों बेफोरबायदि सिरि फैयो नामा एसे एनै माथो होनो हाया मा रायलायदों मा थादों नोंथ' गासैखौबो खोनाजोब्बाय दां। खोमा हमो आं सयथिबो नोंसोरो मा रायलायदों आं जेबो खोनायाखै। खोनामाराखैना नों बिहामजो? ओहो आफा आं जेबो खोनायाखै जेनेबा आं खोनाबायानो आं खोनानायावलाय माथो जाखो आंखौ नोंसोरो एथ'ग्राब खोनाजानो बायलायनाय माथो खोथा रायलाया। ओइलाय नोंखौ बिनिखायनो बायो आरो मानसि गिदिरजों माबायदि खोथा रायलायनांगौ माबायदि खोथा रायलायनाङा बेफोरखौ नोंनो मे फोरोङाखै नामा? रोन बेफोर खोथाखौ मानो बुंबाय थायो नों आंनि हौवा नों मा रायलायो मा सानो मा खालामो गासैखौबो आं नोजोर होनो गोनां आरो आयंआथ' आंनिनो बिहावना आरो नोंसोरो माथो गाज्रि खोथा रायलायगोन जेनेबा नोंसोर सानै रायलायलायनायखौ आं खोनासंनो मोनलायै। रोन हामा गासैबोथ' थिगैनो जाबोनो हमखाबाय मानोथो बिहामजोखौ बेबायदि होदावबाय थाखो मोना एसे गुरै रायलाय हिन्जावखौ अननो सोलों हिन्जावनि गोरबोखौ हिन्जावनि दुखु दाहाखौ एसे बुजिनो नाजा रोन हामा बिदि रायलायनो। आच्छा ओंखाम ओंख्रि मोनबायना मोनाखै? मानो मोना जानो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आं नोंसोरखौ जाफैनोसो लिंदों नाथाय रोन नों आंखौ दिने मानो एथ'ग्राब अयथासार खालामोसै? दागाब बिहामजो दागाब बे रोनखौ आं थाङैनि सिगां गासैखौबो थिग खालामना गालांजोबगोन आं नोंखौ माबायदि अननांगौ गासैखौबो फोरोंना गालांजोबगोन नों दागाब बिहामजो नों दागाब नों खालि आंनि बियायं रोनखौ मोजां जोथोन लाबानो जाबाय
आंनि बियायं बुंनाय बायदि खोथा बायदि नों मानिब्लानो जाबाय बे नोंखौ अनगोन आं दङ थांदो थां ओंखामखौ खुरैदो जागोन दे आफा रोनखौ बुजायनानै गालां एसे मा जाखो बियो आं मिथिला थाव ओंखाम खुरैदो थौ रोनायं जोंनि खामानिया इसानि नखरनिफ्राय सम्पति मोनबोनायनिल'सोमोन दा बेथ' जाखाबायानो नों हिन्जावखौ अनदो गोदो जेरैमोन दाबो बिदिनो जाफिनदो अननो मानिना आयं मा जाखोथाय इसाखौथ' आं गोदो जोबोद अनोमोन मोजां मोनोमोन नाथाय दा बे खाथियाव फैब्लानो माबा आं गावखौनो गोजोननाय मोनला माबा बे खाथियाव फैब्लानो आं बेखौ मोनामनायसो मोनसै आं मा जाखोथाय आं बेजों माबा गोसोआनो जला थोद जाम्बा हामगौ नामा फैदा ओंखाम जाहैनोसै बिहामजो गोथाव मोनामसोदों ओंख्रिफोरा लाबोदो जानोसै आफा आं दिनै नोंसोरनो जाहोनो थाखाय गोबां माबा माबि ओंख्रि संदों इसा आं मोनसे खोथा सोंनो नोंनाव औ रोन आंनियाव माबा मोनसे खोथा सोंनो थाखाय नोंलाय मालाथो आंनियाव पारमिसन लाफेरा माथो खोथा सोंदो ना इसा मिटिंनिफ्राय थांखांनायनि उनाव आइ बिखुनजोआ नोंनियाव फन खालामबायदों औ बिहामजो आइ नोंनियाव फन खालामबायदों नामा नोम्माया गैया न'आव थांनायनिफ्रायनो बिसोरबो आंनियाव फन खालामाखै आंबो बिसोरनाव फनखौनो खालामनो साहस मोनाखै इसा बिसोरो फन खालामाबो जानो हागौ नोंनो गुरै जानानै नोंनो फन खालामहरलायथौ मिन्थिगौना इसा आं मानो बुंदों औ बिहामजो मानो होनोब्ला नोंनि नोम्माया जोंखौ दानबायना दा बियो बिनिखायनो फन खालामनो साहस मोना जानो हागौ बिनिखायनो जोंनो गुरै जानानै फन खालामहरग्रोनाया मोजां नों फन खालामहरब्लानो बिसोरो नोंसोरजों रायलायगोन बिदिब्ला आं दा मा खालामनांगौ नों आं बुंनाय बायदिल' मानि इसा नों आंनि बुंनाय बायदि मानिब्लानो आं नोंखौ गोदो जेरै अनोमोन बेबायदिनो अनफिनगोन रोन नोंनि अननाय मोननो थाखाय आं गासैखौबो मावनो राजि बुंदोल' मा मावनांगौ आं ओंखामखौ दोनथ'दो आरो थौ मबाइलखौ लानानै थौलाय बाहेराव जागोन दे बिहामजो नों बे साननैसो अफिसाव थानायखायनो नोंनि दरमाहाखौ आंनो न'आव लाबोना होफैबाय लादो न' आफा जोबोद गोजोननाय थाबाय आंनो गोबां फैसा नांगौ जानानै दंखायोमोन बिहामजो अफिसाथ' आंनिनो अफिसनि खामानिखौ मोजाङैनो माव जाहाथे अफिसा माब्लाबाबो बरनाम जाया आरो नों जेसेबांनो अफिसनि खामानिखौ मोजां मावगोन एसेबांनो नोंनि दरमाहाया बारा जागोन नों मोजां खामानि माव दरमाहा बारा मोनगोन आरो फिउचारनि थाखाय फैसाफोरखौ आरजिनानै ला जागोन आफा सोरांस्रिनि आखायाव फैसा सोरांस्रि बिहामजो बेयाव गासै 30,000 दङ 30,000 30,000 दे थां फैसाखौ दोननानै लाहैदो आयौ हाबाब बे फैसाखौ नुनानै मानोबा जोबोद अनखांनाय मोनबाय फैसाखौ बाहायनो नाथाय मा खालामनो बे फैसाजोंनो आङो इसा फिसाजोनोथ' गोबां हरनो गोनां जिनिसखौ बायनांगोन आयौ 30,000 आव सोरांस्रि एथ'बां बुरजा फैसाखौ नों बबेयाव सिखुमाना दोनामोन बबेनिफ्राय दिरुनखो नोङो बबेयाव मोनखो थोद आंहासो बेखौनो गिलायबायमोन फैसाखौ बिदि सिख'नानै लायो जाम्बा माबेयावलाय दोनखोमानाय जानांगौ बेलाय आंनि दरमाहा आफाया आं अफिसाव थांनायखाय न'आवनो लाबोनानै होफैबाय मिन्थिगौ नोङो बेयाव बेसे दङ बेयाव गासै 30,000 दङ वाव 30,000 बिफा फिसाजोनि फन माबाफोरसो जायाखैथ' फनखौनो रिसिभ खालामनो गिनायसो मोनबाय आं फिसाजोनि फन रिसिभ खालामबाबा मा खबर हरगोन खोमाफोरावसो माबाफोर गिथावना गाज्रि खबर हाबफैबावगोन नामा गिनायसो मोनदों फैबावदों आं रिसिभ खालामथारनोसै जानांगौ रोना आरोबाव इसाखौ दोखो बुवाखैथ' हेलौ मामा आं जोबोद खुसि मानो होनोब्लाना रोना आंखौ गोदो जेरै अनोमोन बेबायदिनो अनफिनबाय नंगौना फिसा बिदिब्ला नों खुसि मा होनदों बिमा मा होनदों खोन्थालाय सोरांस्रि मा खोथा इसाया जोबोद खुसिनो ओमफ्राय आं दे जावैसोखौ दानदोंमोन ओमफ्राय बे खोथाखौ जावैसोआ निमाहा होबायनो औ आयै थै बेफोरखौनो गोसोआव लाबाय थायो नामा आं बावजोब्बाय जावैसो रायलायहरदों औ आयै
नोंनि जावैसो रोना रायलायहरदों आं बुंदोंना आंखौ गोदोनि बायदि जोबोद अनफिनबाय बियो आं गोसोखौ एसे गोजोननाय मोनलायबाय आंखौबो होन बिमा आंबो गोसो गोजोनदों नै आइ खोनादोंना नोंनि नोमफायाबो गोसो गोजोनदोंनो आफा जेबो दासानसै मालाबा बारहुंखाया जेरै फैब्लावबो बेबायदिनो जाब्लावबो आरो न'खरनि खोथायाबो जाबाय थांबाय बेफोरखौलाय मा हमबाय थानो गोसोआव नङा होमबा खोनासंलाय जावैसो नोंसोरनो हरनो थाखाय आखायाव एसे फैसा फैहांखाबाय मा नंगौना मामा मा हरगोन होनलाय मा हरगोन मानै नोंना फिसा मादैया सोंदों मा हरगोननो र' जों रायलायनोसो नागिरदों मा हरनाय जायो जागोन दे दायो फनखौ दोनथ'दो आं नोंसोरनो गाबोन खबर हरसिगोन मा हरनाय जायो दे बिदिब्ला गाबोननि फनखौ नेनानै थाबाय